गिबियावनो गासै नागिरि बिथांमोन कनसिपेन्ट बर हरनाय थाबाय लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ दिनैनि टपिकआ मा टपिक जागोन नङा होमबा लोगोफोर जोंहा नोंथांमोना नुखादों जानो हागौ फेसबुकफोराव गासैबो माने भाइरेल जाखानाय एबा माने शेयार खालामनायनि थ्रुयै नोंथांमोनाबो भिडिअखौ एक्टिभ जाथे नुखाबाय जानो हागौ लोगोसेयै नैबे मोनसे भिडिअआ माने जोंनि बर' न'खराव माने सासे सावथाला सिखाव हाबदों आरो लोगोसेयै सासे आदुंगारि बिमा बिनि उनाव माने गथ'आ मा गियान आखल खालामदों नोंथांमोना ए टु जेड भिडिअखौ नायनानै मिथिखागोन नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायलांग्रोदो लाना फैदो भिडिअ खाना नाले माखौ जानोसो बा ओनै थ्रि सुनानै गरम मा फाग्ला जाखो बेयो थिख्लिया गारहरजोब गासिबो सुनांबाय थानायनि गारहरजोब लोगोफोर गिबियावनो आं रायलायगोन बे जोंनि बर' न'खराव सासे सावथाल सिखाव हाबनायनि थ्रुयै जायबायदि बिथांजोआ भिडिअखौ बानायदों राइट भिडिअ बानायदों लोगोसे जेबो अर्थ गैया जेबो मिनिं गैया मोनसे शुट मुभिफोरखौ माने भिडिअ क्लिप खालामना हगारनायखौ नुनो मोन्दों आरो लोगोसे आं बेखौनो बुंगोन कि जोंनि बर' समाजनि बा सोरबा बर' गामियाव सोरबा सावथाला सिखाव हाबदोंमोनब्ला बे न'मा न'आव इमान मोजाङै सिखाव हाबलायनाय बै न'खरगिरिया मा खालामना दंमोन बा मोनाबिलि समाव दरजाखौ खेवना उन्दुदोंमोन ना दरजा तालाखौ एरखावनानै हाबदोंमोन बेखौ माने ससियेल मिडियानि थ्रुयै मिथिनो मोननाय जायाखै लोगोसे कमेन्ट रिप्लाइनि थ्रुयैसो मिथिनो मोन्दों माने सिखावा सोरमोन होनना बुंनायाव सिखावा सावथालमोन होनना बुङो आरो लोगोसे बेयावबो माने गासै रायजोफोरा गामिनि न' खाथिनि रायजोफोरा दाङा दाखा खालामनानै बुनो होनो थांनाय समाव माने सासे आइजो जायबायदि भिडिअ खेबगिरि बिथांजोआ बुनाङा हामा हामा होननानै बेखौ माने भिडिअ क्लिप खेबनायनि थ्रुयै माइकनि मबाइलनि खिथुनि माइकनि खाथियाव माने आवाजखौ फुरा क्लियार खालामनायखौ नुनो मोन्दों लोगोसे आं बेखौनो बुंगोन भिडिअ बानायनायाबो जेबो दखि गैया लोगोसे जायबायदि मानसिफोरनि न'खराव हाबदों बै न'खराव हाबनायनि सिखावखौ हमना मोनदोंब्ला बेखौ माने साजा होखानांगौ आंनिफ्राय डाइरेक्ट थोंजों बुंखानाय जायबायदि सावथालफ्रा जोंखौ बै मोनसे समाव ओरैबायदि माने बुथारनाय सुथारनाय जिबायदि माने बोरला थिरजों गावनो होसोनाय मानायखौ नोंथांमोना बावगारबाय नामा बैफोरखौबो सिखावखौ मोनोब्ला हरावनो भिडिअ क्लिप खालामालासेनो हमना बुनांगौ बुथारनांगौ फबना दोननांगौ गम मोनि बायदि आखाइफोर मोनसे सिफायना हरनांगौ बै दाखालि बावैसो जाना थांखांनाय बे जोंनि सासे टिकादार नामामोन बियो गारि सावजानाय बेस्रा आदा सस्रा संसार खालामना होबाय हौवाखौ बुथारबाय हिनजाव दा आलायस्रि जानानै दं गथ' सासेखौ दोखो बुनानै मेडिकेलाव सिरियास खालामनानै दोनहैदो बिथांमोना बैखौ मिथिनानै फिन दोखो बुनांगौ बेखौबो आखाइफोर सिफायना होनांगौमोन लोगोसेयै जोंनि बर'फोरा अननाया बारा जोंनि अननाया बर'फोरा बिराद बाराखा लोगोसे फंसे फंनै बुयोब्लानो गावबा गावसो गाबनो ओंखारलाबायनाय फंसे फंनै बुयोब्लानो ओइ बाबा हिनजावफोरासो होथे होथा खालामनाय बर' आइजोफोरासो सोरबा गुबुन हारिनि सिखावानो जाथों बुथो बारथे बारथा खालामना होनाय जोंनि बर' आइजो अनसुलि बर' आइजोफोरखौसो नुनो मोन्दों आरो ससियेल मिडियाआव दायनिगिरिखौ जिबायदि दायाव मोनदों बेखौ दोखो फैनांगौ पुलिसनो हरनांगौ आथिंफोरखौ आखाइफोरखौ सिफायना होनांगौ मानसिखौ बुथाराब्लाबो बिसारनि जाखांनाय जायैनि सिगाङावनो दोखो बुखानांगौ आरो लोगोसे नैबे ससे क्लिप भिडिअखौ नायदो गथ'आ थोरसि लथा गास्रावजोबनाय बेरेफुंजा मोनाबिलि सम जियानो जा जायबायदिनि न'खराव बिमा बिफा दं बिदा फंबाय दं न'खर संसार जानाय जिखुनु माने मोनाबिलि समाव मा खामानि थायो मोनाबिलि समाव मा खामानि गैया फुंफोराव मा खामानि थायो फुंफोराव मा खामानि गैया बेखौथ' बिमा बिफा जानानै गासैबो मिथिखायो गथ'नि स्कुलनि टाइम दङ 8टा जाबानो 8:30 जाबानो स्कुलाव साइकेलजों हान्थिनानै स्कुल थाङो माब्लाबा समाव साइकेल गाज्रि जायोब्ला थाबायना थांनांगौ जायो बै समनि गेजेराव हरखाबै सम थोस्लाबियाव आंनि नुहुरनाय बायदिब्ला सम थोस्लाबियाव बै गथ'आ माने ओंखाम ओंख्रि मोनजायि समाव माने थोरसि लथा आलाय सिलाय जानायखौ होननानै बै गथ'आ बारे बार जानो हागौ दै खिन्थु बारे बार मावनो बानानैसो जेनेबा मावबाय थानो मोननानैसो बै गथ'आ माने बै बुस्थुखौ थोरसि लथा गारस्रावजोबनाय जादों नाथाय बेखौनो बुंगोन जायबायदि न'खराव जादों जायबायदि लोखि बुस्थु सम्पति धन सम्पति जिखुनु माने न'खरनि जिखुनु माने मा बुङो बेखौ
न'खरनि जिखुनु सम्पतिफोरखौ माने गासा गुजा खालामदोंमोन महालक्ष्मी गाबो होननाय मोनसे खोथा थायो नाथाय बिमा बिफाफोरा मिथिनांगौ जेरै हमना ला गथ'आ स्कुल थांनायनि सिगाङावनो गथ'खौ मा जाहोहरनांगौ मा नास्ता खालामनांगौ बा माबोरै गथ'खौ माने स्कुलाव थिनहरनो हागोन मा ओंख्रि संनानै मा खालामनानै गथ'फोरखौ माने ब्रेकफास्ट जाहरनानै थिनहरनो हागोन बेखौ माने जोंनि बिमा बिफाया माने एकदम फार्स्टआवनो एक्टिभ थाखानांगौ आरो बेफोरबायदि माने मोनाबिलि जिखुनु माने फुंफोरावनो माने गथ'नो ओंखाम ओंख्रि संना जाहोनांगौ थोरसि लथा सुनांगौ बेफोर खामानि गारनानै सोरनिबा न'आव गय जानो थांनाय सोरनिबा न'आव जुमाय गिलासो लोंनानै थाहैनाय बिनि उनाव माने जेबो लाइ लथर गैया गथ'फोरा स्कुल थांनो टाइम आनटाइम जालांजोबो बेफोर माने गथ'फोरा बैफोर रागा जोंनानै बै बुस्थुफोरखौ गारनाय जायो आरो नाथाय बे गथ'खौ ससे बैदोसो रायनो हागौ खिन्थु बिमा बिफाया माने एसे माने एक्सेप्ट थानांगौ दै देरफुनाय गथ'फोरा बेसे खामानि मावनो टाइम बायदि ओंखाम लुबैयो टाइम बायदि स्कुल थांनो लुबैयो टाइम बायदि स्कुलाव एसे बारबानो रागा जोंनाय जोंनि खालामो बिमाफोरनि खोथा लाया बोरो मायो बिनिखायनो माने उन्दै गथ'फोरखौ जिखुनु नोंनि फिसाजों जानो फिसालायानो जाहाथे माने बिमाफोरा माने एक्सेप्ट खालामनानै बे गथ'फोरखौ माने थाबैनो स्कुलाव दैथायहरनो माने एनि टाइम थ्रुयै माने एनफास खालामनो मावनो नाजानांगौ आरो फुंफोराव आरो लोगोसे बेनि उनाव नों थिनहरबाथ' नोंहा न'नि मा खामानि दं माइ लामनाय जिखुनु खाराय जिरनाय सोरनोबा इसान दायोना माने बेफोरनोबा नोंसोरनि गोसोनि खोन्थासै आरो बेखौ माने फ्रि खालामना लाखानांगौ नङाबा गथ'फ्रा एनि टाइम माने गाज्रि जाखायो आरो गथ'फोरखौ समजायनाय बुजायनाय जायबायदि गथ'आ स्कुलाव फैदोंब्ला बेखौ न'आव दोनख्लाबैनि सिगाङावनो गथ'खौ रायोब्ला बै गथ'आ माने एकदम बोरखागोन आरो गथ'नो फंसे खालामनाय नुयो जायबायदि गथ'आ मोजांबाबो गाज्रिबाबो स्कुलाव थांनानै जिखुनु लेखा रोङाखैबाबो गथ'ना एसेबाबो माने नलेज मोनथाराखैबाबो बै गथ'खौ माने लेखा रोङाखै मायाखै होननानै स्कुलनिफ्राय फैनाय लोगो लोगो गथ'खौ रायनाङा गथ'आ फैनाय लोगो लोगो न'आव बेगफोरखौ दोनना आथिं आखाइ सुना होना ओंखाम जाखांनानै गथ'खौ मोजां बुजायनांगौ नङाबा गथ'आ कुद्रियो आरो लोगोसेयै लोगोफोरजों जमा बेरायनाय लोगोसे गथ'फोरा जमा बेरायनाय दैमायाव दुगैनाय होनाय बै समाव माने गथ'फोर बिमाफोरा माने लामाफोराव नुनानै रायदोब्ला गथ'आ माने मा जायो मोनथिगोना जेदि जायो गथ'फोरखौ फोरोंनायनि बुजायनायनि मोनसे सम थायो बेखौनो आं गासिबो बिमा माहारिखौ बा जोंनि संसार जानाय बर' रायजो राजाफोरखौ माने आं एसे बुजायहरनाय जाबाय आंनि बुंनायफोराव एसे गोरोन्थि आंनि निमाहा होबानो जाबाय लोगोसे जों गासिबो एक्टिभ थानांगौ गथ'फोरखौ स्कुलाव मोजां दैथायहरनांगौ लोगोसे बेफोरबायदि माने हिन्जाव मानसिनि खामानिखौ गथ' मानसिफोरनो माने बारा गारसोना होनायानो जोंनि समाजनि थाखाय आनलिगेल जायो लोगोसे खामानिखौथ' मावनो रोङा नङा गासिबो रोंखायो जोंबो उन्दैनिफ्राय मावना जाबोदो नङा होमबा लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामदा बे मोननै टपिकेसनफोरजों लोगोफोर सोरबाफोर मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालामना होबानो जाबाय आरो गासै नायगिरि बिथांमोनखौ बेखौनो बुङोखि आंनि भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय गासैखौबो गोसो गोरबाय खुलुमहरनाय थाबाय लोगोफोर आरो सोरबा गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हादों लोगोसे साबस्क्राइब खालामखादोंबा जेबो नङा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो लोगोफोर बर' हारि जिउखौ जाथों